खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं। मैया मंगलबारखालि मेघालयनि वेस्ट गार' हिल्सनि बिसायख'थिनि थाखाय नांलायनाय आरो बुलायनाय जाथायाव 4 सुबुंफोरा जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला टीएमसी एबा तृणमूल कंग्रेस आरो सोलिनाय सरकार एनपीपी एबा नेशनेल पिपल्स पार्टीनि गेजेराव बे जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला मैया मंगलबारखालि एनपीपीनि हानजा सुरनाय समाव एनपीपीनि मददगिरि हाबिबुर जामाननि दैदेननाय मोनसे हानजाया टीएमसीनि मददगिरि नजीम हुसैननि न'आव अन्थाइ खुबैनायनि जाउनाव टीएमसीनि 4 मददगिरिफोरा जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे तथ्यखौ नजीम हुसैनआ एफआइआर शीटआव मख'दों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। एबारनि आसाम सरकारनि केबिनेट जथुम्माखौ बिटिआरनि अदालगुरियाव लानाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जथुम्माखौ अदालगुरियाव बे केबिनेट जथुम्माखौ 23 फेब्रुआरि खालि खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। आसामनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव आरो रंजाथाव खौरां, मानोना आसामनि अख्राङाव हेलिकप्टार बिरसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो सुबुंफ्राबो बे हेलिकप्टाराव गाखोना बेरायनो हासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हेलिकप्टारनि सिबिथाया आसामनि मोनद' जायगायाव सोलिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हेलिकप्टारनि सिबिथाया डिब्रुगड़, जरहाट, तेजपुर, गुवाहाटीआव सोलिग्रोगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे सिबिथायखौ सप्तानि समबार, बुधबार आरो शुक्रबाराव सालायनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ हरखाब देहायारि जेंना नुजाथिनायजों दासान्दि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे खौरांखौ मोननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा दिनै देहा फाहामसालियाव थांनानै बिथां थरेन बर'नि देहा हालोदनि सायाव खौरां लाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। तुर्की हादराव थांनाय समबारखालि गिख्रंथाव बांग्रि मावनायजों दासिमाव गासै सा 8,000 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला तुर्की हादराव थांनाय समबारखालि गिख्रंथाव बांग्रि मावनायजों सा 5,894 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय आरो सा 34,810 सुबुंफोरनि जखम जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आरोबाव मिथिनो मोननाय बादिब्ला CNN रिपर्टनि बादिब्ला साइरियायाव 1,832 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय आरो सा 3,849 सुबुंफोरनि जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।